मिजिं आं बेफोरबायदि रिलेशनशिपआव थाबाय थानो गोसो गैला। नाथाय मा जाखो? नों गावखौनो हमदांनो हादों ना नों बेसेबां सोलायखो? नोंसोर गासिबो सेंग्राफोरानो बिदिनो जोब। जेब्लासिम सिख्लाया राजि जाया अब्लासिम बेनि उन सिगां थांफा फैफा खालामबाय थायो आरो जेब्ला सिख्लाया राजि जायो अब्ला साननैसोथ' बिराद मोजां सोलियो। बेनि उनाव बेखौ गोनांथि गैयै बायदि इगनर खालामो। बेनि फनखौ दानना हरो, लोङै जायै लोगोफोरजों बेरायो आरो नोंसोर सानो जोंफोर जेबोखौनो हमनो हाया। अब्ला आं मा खालामनो? बानाय मोनबाय आं नोंनि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो। ओंखाम जाबायना जायाखै? जायाखैबा मानो जायाखै? गुड मर्निं, गुड नाइट बे फंसे बाथ्राखौनो बेसेबां खोनासंबाय थानो? आरो लोगोजों थांब्लाबो बबेयाव थांदों, मानो थांदों, मा खालामहैदों? गाइखेर जाग्रा गथ' नङा आं नोंनि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो। मिजिं नोंनिया बांद्रायबाय आरो गोसोआव ला आंनि अननाय आरो बेफोर बाथ्राखौ सानसेबाबो गोसोखांगोन नोङो। दे थां।